आयु मेंजुबायहाय ओरैबा लुदु गेगे गावखौसो थिखांनो ना अमाखौसो नागिरनो जाबाय आं फै दसे जिरायथ'नोसै सानस्रि जानोहाय बहाथो गोमामारखो बे अमाया सोर लांखो दे बे ददेरेखौ मोनाबा आंहा बिराद जारला जागोनहाय ओरैबा ददेरेखौ फाननानै आंहा माबा दख'ना बायनो मबाइल बायनो सानदों बेनोथ'हाय सोर फाग्ला फाग्लियाबा लांखो ओइ आसोलफोर हनै दुमफावा ओमफ्राय नारजि बुदांखौ खोन्थानाया मोजां जागोन आरो अमा राजा साजानिफ्राय बारग'बानो जाबायलै बेनिखायनोथ' नारजि बुदांखौ खोन्थासै दुमफावनो मिथिबाय नङाबा नारजि बुदाङा दा अमाखौ लाबोनानै जोंखौसो लगायनानै होगोन मिथिबायना मा खालामबाय थादों नोंसोरलाय बेयावलाय ना सोरखौबा रायखुमालायबाय दुमफावना अमाया गोमानानै दङ बेखौनो नागिरगासिनो जों आच्छा दुमफाव नोंना अमाया गोमाबाय थायो नामालै साइकेलनि साबि गोमानाय थां माथां न'नि साबि गोमानाय थां माथां हो मोजाङै खानानै दोननांगौब्रा अमाखौ फिसिदों आबदा लानो रोङालै हेय अमा राजा मानो बिदि होनो ओमफ्राय अमाखौ जों नागिरना होबा मा होगोनलाय दुमफाव नोंसोर जेखौ बियो बेखौनो जाहोगोन आं पाक्काथ' उनाव खोथाया सोलायनो मोननाय नङा दै नोंसोरल' अमाखौ नागिरना होफैग्रोलाय आंनो नोंनि अमाया बहा दं नोंदों नोंलाय बहा दं नोंदों बहा दं खोन्थालाय अमा राजा बहा दङ नारजि बुदाङासो लानानै थांदों नोंनि अमाखौ मिथिबाय नारजि बुदाङा नंगौना नङासै बा सोमस्रि नों आंनि खोथाखौ मानिलायनो नागिरबावाखै नारजि बुदांखौसो नंगौ आरो जालायबावो एसेबां फोथायो नों नारजि बुदांखौ एसेबां फोथायो नों नारजि बुदांखौ बिदि सानाखैहाय मा आङो नंगौब्रा नारजि बुदाङासो अमाखौ लानानै गिदिंबाय दंमोन बिसास खालामाबा बम्ब्रनाव सों आइ बम्ब्र नंगौना नुनायालाय नुदोंमोनलाय नारजि बुदांनावनो नोंनि अमाखौ फोथायबाय आंल' हारसिं नुवाखै मिथिबाय जों साथामबो ज' नुदों नारजि बुदाङा दुमफावनि अमाखौ लानानै फानहैनो नागिरखोना माखोथाय मिन्थिया आरो जायखिजाया हाथायथिंजाय लाना थांनाय बायदि नुदों आङो बेनिखायनो दुमफाव थां माबार अमाया लाखिदो नङाबा हाथायाव फानजाहैसिगोनसो नारजि बुदांजों आयौ नारजि बुदाङा नोंनि अमाखौबा मानो लांखो थौ बेनाव सोंहैना नायबासो मिन्थिसिगोन नंमारगौसोथ' आरो नारजि बुदांनावसो दंमारो नोंनि अमाया जानोहाय मानो लाबोखोबा बेबा आंनि अमाखौ अमा राजा बुंनायानो सैथो मारदां फाननोसो लांमाराखैथ' बियो नोंनि अमाखौ आंबो मिथिलाय लांलाहाय फै सोंनि होमबाबो ओइ नारजि बुदां दुमफाव नों फैबाय मोजाङानो जाबाय ओमफ्राय नोंलाय आंनि अमाखौलाय बोरै मोनखो जोंहा न'निफ्राय मानो लानानै फैखो नोंलाय नोंनि अमाखौ नोंसोर न'निफ्राय लाबोआखैलै आङो होमबालाय नोंनावलाय बोरै थाखो अमाया आंबो अमाखौ बांगाल बोरायनावसो मोनदोंलै बांगाल बोराया अमाखौ हाथायाव फाननो लांगासिनो दङमोन नंथाराहाय बे मानोथो कल खालामाखैसै नों आंखौ आं इसिबां अमाखौ नागिरबाय थादों पस्टारबो होलायलायदों आं पुलिस स्टेसनावबो आङो एफआइआर हैलायदों आच्छा अमा सिखाव बेसो होमबा ओइ अमा सिखाव सोरखौ अमा सिखाव होनदों नोंलाय नोंखौनो होनदों आं नोंखौनो अमा सिखावखौ पुलिसफोरा नागिरना मोनैनि थाखाय सिबिआइनो गथायना होदों आं सिबिआइ बे पस्टारनि अमाजों नैबे अमाजों सेम टु सेम अमा सिखावा नोंखौ दा जोबथेसालियाव लांनाय जासिगोन मा होनखो नों मिन्थिया उसिया मा फोरमान दं नोंनाव हो आङो सासे बोरायनिफ्रायसो लाखिदों बे अमाखौ बे बोरायासो फाननो लांगासिनो दङमोन ओइ अमा सिखावा जेब्लाबो सिखाव होननानै बुंनानै लाया मिथिबाय बे सिखावखौ हमनानै आथिंखौ गोजौआव खर'खौ गाहायाव खानानै बुबासो मिथिबाय होमबासो खोन्थानानै लायो बे फर्मुलाखौ जों नोंनावबो बाहायगोन थोदो जोबथेसालियाव ओइ दुमफाव मा होनदों खोनादोंना नों नोंनि अमाखौ आं खावाखैलै ओइ सिबिआइ सार सिबिआइ अमा सिखावा बे नङा बेलेगासो हगारना हो बेखौ ओइ दुमफाव नारजि बुदाङा जागोनहाय सब मानसिखौनो दा फोथाय मिथिबाय गासिबो मानसिया मोजां जाया सायावल' फद्र नुयो माथिक नारजि बुदाङा लांदों जानो हागौ जेबो नाहाय लांथों हाय आं कनफिउज जाजोब्बायहाय ओइ दुमफाव ना मा फाव होननानै बुङो नैबे अमाखौ लानानै थांदो जों सिखावखौ लानानै थांसै आं होनखाबायानो दा आं बे अमाखौ खावाखै होननानै आच्छा बेथा बेफोरबायदि खोथाखौ कर्टआव बुं कर्टआव मिथिबाय दा आं सिगाङाव बुंनानै लाब गैया थोदो माबार मा नायबाय थाखो थोदो माबार आंनि जिउ ओमफ्राय दुमफाव नारजि बुदांखौ नुनायावसो फद्र नुयो माबायदि अमा खावदों बे नोंनिखौ आं दाबो फोथायनो गोब्राब मोनदोंहाय नारजि बुदां अमा खावाखै खोमाहाय नारजि बुदांखौ जेलनिफ्राय बख'ना लायफिननांसिगोन जानाय नंला एसेबां फोथायो नामा थाथ'थ' साननैसो जेलावनो आच्छा दुमफाव जों बुंनाया सैथो मार दा नारजि बुदांनावनो मोनबाय दा अमाखौ दे जादो एबार गोथावनो औब्रा आंबो मोनजासिगोन होननानै हाथाय उनना फैखाबाय दुमफाव मा जानायल'हाय अमा राजा दासो अमाखौ मोनदों आरो ओइ दुमफाव
नों जाहोगोन होननानै बुंखादोंमोन दै खोथाखौ सोलाया होननानै बुंखादोंमोन नोङो बुं जाहोगोन ना जाहोआ जाहोगोन मानो जाहोआ जानो खिन्थु नार्जि बुदांखौसो जेलाव लांबायना सिबिआइआ दा मा खालामनांगौ जाखो मा नंगौ नङाब्रा दुमफाव एसेबां इदि मिनि नामा अमा राजा नों बायदि गाबलुबाय थानांगौ नामा सोमस्रि साला दैब्रु ओइ दुमफाव थांदो अमाया न'आव खानानै दोननानै फैदो ओमफ्राय हटेलाव जाहोदो जोंखौ गोथाव गोथाव र होमबा ओमफ्राय नालाय मा जाबाय थाखो गोथाव गोथाव मोनजासिगोन जोंहा साला ओंख्रि गोथाव गोथाव मोनजायैनि मानिफ्राय मा जालांजोबखो खिन्थु नार्जि बुदांखौ जेलाव लांनाया बारा जाबाय नामा hey बादलै इफोरखौ बादो अपना काम बनता भार में जाय जानथानोलै थौ अके ओमफ्राय ब्रो बुमब्रलाय माथो गैया मानसिया बहा थाबोखैलाय आगोननो आरो दुमफावनि अमानि खोथा लानानैनो टेनसन जागासिनो बे आरो नार्जि बुदां जेराव थांदों होनना मिन्थिबा माथ' खोन्थानासो होगोलैयो थिग गैयालै नालाय बुमब्रखौ hey बादो जों सानैया मोनजाबानो जाबाय थौ ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय दुमफाव मिन्थिबा गैलालै बब्र नों गैला मानिफ्राय मा जालांजोबखो ओंख्रि गोथाव जानो लुगैनानै अमा खावबाय बेबो दुमफावनिखौसो आरोबा मा जाबावगोनलै आयौ गिबायलां मा बब्र अमा खावदों हाफां नोंसो माला फैनो नोंलाय बेफोरखौ बादो सोरनि अमा खावनायनि खोथा बुंदों नों ओइ आं ओरैनोसो रायलायबाय थादोंमोनलै हारसिंनो मोजां खोन्थाना बब्र ओरैनोबा दुमफावनि अमाबो गोमानानै दंखायो आंखौसो माथो सेबगासिनोलै बे हाफाङालाय माबालै दुमफावनि अमा गोमानायखौ नार्जि बुदाङासो मोनदों बिदिबाथ' मोजांनिसो बाथ्रा दा नार्जि बुदां मोनदों माने अमाया गोमानाय नंला आं बुंनो रोंलालै बुंनो रोङा नार्जि बुदाङाथ' बुंनो रोंगोन हेलौ नार्जि बुदां नों जेराव दङ नों सिन्था खालामना नार्जि बुदां आं माबा मोनसे खालामगोन मा नार्जि बुदां जेलाव दङ नार्जि बुदांखौ अमा खावदों होननानै जेलाव सोनानै लायबाय सोर बिदि खालामखो बेखौ सन्दला थुदो दुमफावा नेगासिनो दं जोंखौ बे हटेलाव ओंखाम जाहोनो दुमफावा नोंसोरखौ ओंखाम जाहोनो नागिरदों मानो थाखाय दुमफावनि अमा गोमानायखौ नागिरना होनायनि थाखाय ब्रा आच्छा नार्जि बुदांखौ जेलाव थिनहरनाया नोंसोरसो आरोना नोंसोरखौ गारा आं नोंसोरखौ दागार नोंखौलाय सोर गारनो खोन्थादों लाफाबाय थाबानो जाबायना जोंखौ खिन्थु नार्जि बुदाङा गावनि सादाखौ मोनखानांगोनखा मानो अमा खावनांगौ जाखो बेलाय दुमफावनिखौलाय नार्जि बुदाङा मालाबाबो अमा खावा मिथिबाय बे नोंसोरनि थाखायसो जादों गारा आं नोंसोरखौ